खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो आरो भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय लाइक शेयारबो खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर दाथ' नै दिनाथ' बिराद मोजां थान्दानो बारबो बारसोगारदों ओमफ्राय दा फिसालायाबो बारा मोजां जाजोबाखै आरो ना माने सिथरा हामजोबाखै एसे दंबावो ओंखायनो दा माने बाराबो जानो हाया जानानै दङ थेवबो उफाय गैया आङो दा ओंखारलांनांसिगोन दिनै माने एमए जोंनि एमए स्टुडेन्टसफोरनि माने लास्ट माबा आरोना वाइवा दङ बिसिनि दा बे उफाय गैया थांनांगौ आङो ओमफ्राय थांनांगौ जासिगोन आरोना दा गालांनानै थांनोसै ओमफ्राय दा नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामलांगोन आङो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर ओमफ्राय मोनसे खोथा माने गोबाङानो फिसाज्लानि बिफानि सोमोन्दै फुल डिटेल्सआव मिथिनो लुबैयो आरोना ओमफ्राय दा फुल डिटेल्सआव माने मारै बिदि जाखो मा जामारनानै दं बेफोरखौ मिथिनो लुबैयो आरोना रायजोफ्रा बयबोआनो मिथिनो लुबैखागोन मानो होननानै बुङोब्ला एसे मिथिज्रांनाय जाबाय नालाय थ' रायजोफोर बेखौ फुल डिटेल्सआव होयैबो जाहोन दङ माने दासिमबो जोंनि पेरेन्टसआ बिमा बिफाया माबा मोनसे आसायाव दं आरोना ओमफ्राय खिन्थु मा आसा दं आंबो हमदांनो हाया माने आंनि साइडनिफ्रायथ' जेबो बिदि आसा खालामथाव जेबो गैला आरोना जाखिनि बुजिनांगौ जाखिनि आसा खालामबोबायानो गोबावानो जाबाय दा बेनि सायाव आसा खालामनांगौ जेबो गैला थेवबो बिमा बिफासो जाहैबाय आसायाथ' थाखायो जोंनि फिउचारखौ नायनानै बा गावनि दा जिहेथु फिसौला मोनबाय दा बिनि फिउचारखौबो नायनानै सानदों जानो हागौ ओमफ्राय आंनिफ्रायथ' जेबो बिदि आसा खालामथाव माने बिदि गैला आरोना ओमफ्राय थेवबो उफाय गैया बिमा बिफासो गावसिनि आसाजोंनो सोलिनानै दं सोलिथ'थोंसै साननानै दं आरोना मोनसे सम फैबावगोन र' फैगोन बेबो माने दा बिसिनि आसायाबो जोबलांगोन आरोना सानसेबाबो ओमफ्राय दा आंनिफ्रायथ' आसाया जोबखाबायानो थेवबो बिसिनि आसानि थाखाय आङो माने फुल डिटेल्सआव नोंथांमोनजोंबो शेयार खालामजोबनो हायाखै आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना नेथ'नानै थाबानो जाबाय जेब्लानो बिसिनि आसाया बायगोन अब्लानो आं नोंथांमोनजों शेयार खालामजोबगोन आरोना ओमफ्रायहाय दा बेनो जाहैबाय रायजोफोर आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय खायसेया बुंहरोना माने हिन्दुबालाय मानो सिन्दुर थुवा होननानैहाय नङा होमबा ओमफ्राय हिन्दुबालाय सिन्दुर थुवा हिन्दु मानसिनि थाखाय सिन्दुरा बहुत गोथार बुस्थु नङा होमबा बयबो मिथिखायो ओमफ्रायहाय दा मानो थुवा आं थुदोंमोन थुनाया थुवाखै नङा थुदोंमोन बयबो हिन्जावफ्रा हिन्दु हिन्जावफ्राहाय माने सिन्दुर हाबा जानायनि लोगो लोगो माने सिन्दुरखौ थुनांगौ बेबोखा ओमफ्रायहाय सिन्दुरा मोनसे गोथार बुस्थु बयबो मिथिखायो जेखौ जोङो फुजाफोरावबो होयो फुजा आरिफ्रावबो होयो आरो हाबानि उनावहाय बयबो सिन्दुरखौ थुयो नङा होमबा हिन्दु हिन्जावफ्रा बयबो गोसो आरोना जेन'बा बेसेबां गोथार बुस्थुखौ गावनि माबायावहाय माने फुननो मोन्दों आरोबाव बेसेबां समायो बे बुस्थुजों नङा होमबा बे जिनिसजोंहाय थ' बयबो गोसो जायो आरोना गोसो जाया नङा गोसो जाखायो बयहाबो ओमफ्राय रायजोफोर दा थुयैनि जाहोन दङ जाहोना माने आङो थुवाखै नङा थुदोंबोमोन गोबाव समहालागै थुदों माने जोंथ' गोबावानो जाबाय माने आलादा दङ आरोना ओमफ्राय दा माने आङो थुदोंमोन मोनसे समावहाय जेब्ला आङो माने आलादा थाखांनायनि उनावबो आङो थुदों ओमफ्राय जे मोनसे आसा दंमोन आंहाबो जे मा होनो बेबि मोनखांनायनि उनावहाय माबा मोनसे सोलायनाय फैगोन जोंनि संसारावबो माने जाफिनगोन माबा मोनसे ओमफ्राय खिन्थु आङो बेबि जाखांनायनि उनावहाय बे सोलायनायखौ नुनो मोनाखै बेबि जाखांनायनि उनावबो आं थुवाखै नङा थुदों ओमफ्रायहाय दा माने गोबाव सम जाबाय माने जेबो चेन्ज गैया आरोना ओमफ्राय गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो आं नुलांगासिनो ओंखायनो आङो एफाबां गोथार बुस्थु एफाबां मोजां बुस्थुखौहाय जाय मानसिनि थाखाय थुदों नङा होमबा जाय मानसिनि थाखाय थुदों बे मानसिया जुदि गावनि बिसि फिसा बेफोरखौ गुबुननि थाखाय बेफोरखौ नागारनो हायो होमब्ला आं बेफोरबायदि मानसिनि थाखाय बेबायदि एफा गोथार बुस्थु एफा मोजां बुस्थुखौहाय माने बाहायनांगौ होननानै आं साना आरोना बेखायनो आङो दा बेफोरखौ फुननायखौनो आं नागारथायबाय आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय हाबा जानाय लोगो लोगो जोंनि माने बिमा बिफानि न'आ मोनसे आलासि बायदिसो जायो आरोना हौवानि न'आनो जोंनि न' जायो नङा होमबा दा आङो बेसेबांबा गोबावसै बिमा बिफानि न'आव अखा हाबाय ओंखायनो आङो न' सिङाव हाबफैबाय आरोना ओमफ्राय दा माने पाब्लिक ट्रेन्सपर्टजों जेन'बा ट्रेभेल खालामनाय जायोमोन नालाय दा बेवहाय माखासे मानसिफ्रा सोङो आरोना जे बबे हाबा जाखो ओमफ्रायहाय आंथ' खिथानोसै नालाय बबेयाव हाबा जादों ओमफ्रायहाय जेनेबा जाफिननाय नोंसै नालाय बिसोरो सोंसै आरोना ओमफ्राय बबेयाव हाबा जादों मादों होननानैहाय ओमफ्राय सोङो आरोना ओंखायनो आङो माने खिथानोसै बबेयाव हाबा जादों बेफोरखौथ' खिथानोसै ओमफ्रायहाय
न'आव फैदों नामा मादों नामा होननानै सोङो आरोना जेन'बा ओमफ्राय दा बेफोरावहाय आं बिराद लाजिनाय मोनोमोन आरो जे माने न'आथ' बिमा बिफानि न'आथ' आलासि बायदिसो जाबाय नालाय बेयाव दंफैखायो बेनिफ्रायनो थांबाय थायो होननानैहाय माने आं उसुबिदा मोनोमोन आरोना ओमफ्राय बेफोरबो मोनसे जाहोन जाहैबाय जेन'बा आङो थुयैनि जाहोना जे आङो लाजिनाय मोनो माने बिमा बिफानि न'आव थानानैनो आङो माने बयजोंबो सोंजाबाय थानाय बेफोरखौ उसुबिदा मोनसै आरोना ओमफ्राय उसुबिदा मोननायनि थाखायबो ओमफ्राय बे मोनसे जाहोन जाहैबाय ओमफ्राय मेन जाहोनाथ' बेनोखा जे सिन्दुरा मोनसे गोथार बुस्थु जाहैबाय नङा होमबा बे सिन्दुरजोंनो माने बिसि फिसायनि सोमोन्दोखौ खानानै होनाय जायो नङा होमबा बे सिन्दुरजोंनो बिसि फिसायनि सोमोन्दोखौ खाना होनाय जायो थ' बिसि फिसायनि सोमोन्दो माने मा संसारनि हाबाखौहाय दुखुबाबो बा सुखुबाबो जा जयै रुजुनलायनाय नङा होमबा रायजोफोरबो मिथिखायो जयै रुजुनलायनानैहाय संसार जालांनायखौनो मोनसे हाबा बुस्थुजोंहाय आरो बे सिन्दुरजोंहाय मोनसे सोमोन्दो लाखिनानै दोननाय जायो नङा होमबा रायजोफोर दा बेखायनो बे मोनसे गोथार जिनिस जाहैबाय दा जेरै मा होनो सासे रान्दि हिनजावा फिसाय गैयाब्ला गाव हारसिङै संसारखौ रुजुननांगौ जायो दा बेनि थाखायहाय बियो गावनि हारसिङै रुजुननांगौ जायो नालाय दा बेयावथ' माने फिसायनि जेबो हेफाजाब मोनला फिसायजों जेबो सोमोन्दो गैला बेनि थाखाय नङा होमबा बे सिन्दुरखौ बे थुनो मोना जाहैबाय दा बे मोनसे गोथार बुस्थु नालाय बे मोनसे जिनिसा माने बिसि फिसायखौ सोमोन्दोआव लाखिनानै दोनो नङा होमबा ओमफ्राय दा जेब्ला जेनेबा फिसाया गैया जागोन अब्लाहाय बे सिन्दुरखौ बियो बाहायनो मोना जागोन नङा होमबा मानो होमबा बे संसारनि बिबानखौ हारसिङै रुजुनगासिनो नङा होमबा दा थिग बेबायदिनो आंनि बेलायावबो बिदिनो माने संसारनि जे आङो गावनि फिसाखौ लानानै आङो संसारनि बिबानखौ रुजुनगासिनो नङा होमबा हारसिङैसो रुजुनगासिनो बेयाव बेहा जेबो लोब्बा गैया बे गुबुननि थाखाय बेयो जेनेबा जोंनि संसारखौहाय जोङो बिसि फिसा बेफोरखौ नागारनो हादोंब्ला बेफोरबायदि मानसिनि थाखाय आङो माने बे एफा मोजां गोथार बुस्थुखौ मानो बाहायनो नङा होमबा बे आंनि नोजोरानो बे आंनि पइन्ट अफ भिउ जाहैबाय नोंथांमोना मा बुङो आं मिथिला नोंथांमोना मा सानो आं मिथिला दा बे समनिफ्रायनो आङो माने आंखौ जेन'बा आंखौ सिगाङावहाय जेसेबां माबायदि खालामदोंमोन आङो बेफोरनि थाखाय जेबो सानाखैमोन आं सानदोंमोन जे सानसे समावहाय माने सोलायनाय फैगोन जेब्ला आङो जेब्ला बेबि मोनगोन नङा होमबा बेबिया बे बुहुमाव जोनोम लाफैगोन बे समनिफ्रायहाय बे सानसे बुजिगोन खोमा माने सोलायनाय फैगोन खोमा जोंनि संसाराबो मोजां जालांफिनगोन खोमा माने बेफोरबायदि साननाय दंमोन आरोना खिन्थु दा बेफोरबायदि आसाया जेबो गैला बेफोरबायदि आसा खालामजाथाव मानसि नंला ओमफ्राय दा बेखायनो आङो माने बेफोरखौ बाहायनाय जाया आरोना सिन्दुर बायदि गोथार बुस्थुखौ आङो दा बाहायनाय जाला आरोना बेनो रायजोफोर नोंथांमोना बुजिना बुजिला आं मिथिला जेनेबा सिन्दुर बाहायनायखौ मा होनना सानो आं मिथिला आंथ' बिदि सानो जेनेबा बिसि फिसायनि सोमोन्दोखौ खानानै दोननाय आङो माने बेबायदि मोनसे गोथार जिनिस ओमफ्रायहाय जेन'बा संसारनि बिबानखौ रुजुननायावबा हाबा मानिथ' मा जोंनि लिटारेचारनि बायदियावहाय मा होननानै बुङो माने हाबा मानि हाखौ बानानै लानायनो माने हा मानिथ' एसेबां माने मा होनना बुंनांगौ गिलिर बिबान आरोना गिलिर बिबानखौ रुजुनानै लानाय जेराव जोङो साइडनि गेजेराव जोंनाव गोरोबनायबो थागोन गोरोबैबो थागोन नङा होमबा जों आलदा आलदा मानसि जों आलदा आलदा मानसि जिहेथु जेन'बा बे गोरोबनायबो थागोन जोंनि साननायफ्रावहाय जोङो जेरैबायदि लुबैदोंमोन बेबायदि मोनाबो जानो हागौ नङा होमबा दा बेफोरबायदि गोरोबनाय गोरोबैखौनो लानानै जोङो संसारखौ सोलिलांनांगौ नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय दा बेफोरनो आरोना हाबानि मिनिङाहाय जे सोमोन्दोखौ खानानै दोनो हाबा होननानै बुङोब्ला आरो बे हाबाजोंनो सिन्दुराबो सोमोन्दो दङ सिन्दुरा जोंखौ बिसि फिसायखौ सोमोन्दो लाखिनानै दोनो नङा होमबा दा बेनोसै रायजोफोर बेखिनियानो आंनि माने नोंथांमोना जायफोर सोंदोंमोन बिसोरो माने बुंदोंमोन जायफोर बुंदोंमोन बिसोरो बुजिनो हागोन ना हाया आं मिथिया जायखिजाया आंनि नोजोरावहाय बेबायदि आरोना सिन्दुरखौ आं मानो थुवा बेनो मा बुंबावनो सानसे मिथिना मोनगोन गासैबो आंनि आसायाथ' जोबाखै नङा जोब्बाय आंनि आसाया जोबनानै थांबाय दा मिथिया बिमा बिफासो जाबाय जेला बिमा बिफाया माबा मोनसे आसा दंबावो जानांगौ जोंनि फिउचारखौ लानानै बा जोंनि दा जिहेतु फिसौज्ला मोनबाय दा फिसौज्लानि थाखायबो माबा मोनसे साननाय दं जानो हागौ दा बेफोरनि थाखाय जेबो एक्सन लायाखै आरोना दा बेफोरनि थाखायनो आङो नोंथांमोननि सेरावबो गासिबो डिटेल्सआव बुंफ्रुजोबनो हायाखै जेब्ला गासिबो जाजोबगोन अब्ला आङो माने नोंथांमोनजों गासिबो शेयार खालामलांगोन आरोना दा मा जानानै दं माबोरै बिदि जाखो बेफोरबायदि गासिखौबो आरो माने गोबां नायनो लुगैयो नङा होमबा गोबाङानो सोंहरो सिगाङावथ' सोंबाय थादोंमोन जे
गुमैखौ मानो देखाया जुदि गुमैखौ नायनो लुगैयोबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय हाबानि भिडिअ होना होगोन आङो माब्लाबा नायनो लुगैयोबा ना जेबो आपत्ति गैया बेजों हाबा जाबाय जेला प्रब्लेमा जायाखै नङा जादों जादोंआनो खाफालाव बिदिनो खामोन खोमा बेबायदि साननाय थायो आंनावहाय दा बेनोसै जेबो नङा होमबा रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ जा नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम थौदो दे होमबा दा ओंखारबाय आङो होमबा थांनोसै दा गारि गाखोजासिम ससे बाबाखौ दोनलांहोबाय आरोना आङो ससेसिम ओमफ्राय नै बियो दाख्लिनो आंनि एक्स स्टुडेन्टआ बे गामिनि दख'ना दानायखौ नुनानै बियो अर्डार होदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो दा लामा ससेयाव लाखिगोन बियो दा लाफाबाय आङो बेखौहाय दा लाखिसिगोन आरोना बियो दा लामा ससेयावहाय दख'ना लाखिनानै नै बे आंनि स्टुडेन्टआहाय मा हरखो गावसिनि न'आवनिनो थालिर ओमफ्राय लिसु हरदों आरोना जि गोथावमोन ओमफ्राय मोनग्रोमना जाखाबाय आं थाइसेनो थ' बेनि थाखाय थेंक इउ स' माच कलेजाव सफैग्रोमोना नै आङो बे जिनिसखौ मोनबाय आरोना आंनि सासे लोगोआहाय बियो चेरि फिथाइ लाबोना होफैदों गोदो स्कुलावसो जि जायोमोन बेखौहाय ओमफ्राय बेखौ मोनथिनानैहाय लाबोदों आरोना बियो गावसिनि बिमा दैनिनो लाबोना होफैदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच कृपालिनि जोंना बायबाया स्टार्ट खालामजेनबाय आरोना दा नै जोङो बेयावहाय जेसेबां बुरजा दङ जोङो बेयाव खावसे रानदों आरोना आलदा रुमाव माखासे दङ ओमफ्रायहाय नैबे मोनसे रुमावहाय माखासे दङ आरोना बुरजाथारखाय जोङो माने खावनै खालामनो गोनां जादों माने ज' लाजोबोबा गोबाव टाइम लागौमोन बेखायनो आरोना ब्रेक लाथ'बाय दसे नै बुजिया मिस्टि साहा जानाय लोंनाय सोलिबाय आरोना जाखांनानै बे मोनसे रुमावहाय जागासिनो नालाय बेयावबो मोनसे एक्सट्रा रुम मोनसे लाबावदों बेयावबो नायफैदों आङो बेखौनो बिसिनाव बेसे बुरजा थांखो होननानैहाय दा बिसिनावबो जोंनिजों समान सोलिगासिनो दा जागासिनो बिसिनावबो ब्रेक लादोंमोन बे रुमावबो दा जोबनाय माने गेजेर खन्द' सफैबाय आरोना बिसिनाबो जोंनि बायदिनो दा समान समानैनो सोलिगासिनो बेयावनो दसे थाथ'नोसै आङो बे रुमनिफ्राय ओंखारबोनानै नै बै थाइजौ दिन्दां दिंसि थायनायखौ नुसनहरनानै नाहरगासिनो दंमोन आङो बेखौहाय सिन गोनां गेलेयो क्रिकेट माने बेखौ बे माने गोबा जायोना बुस्थुआ ओंखायनो सोलाय बेखौ गोबा माने माबानानै लायो आरो ओमफ्राय बेखौहाय ज्राव गारनानै गेलेयोना माने बेखौ ओरै गुरलाब गारनानै गेलेनाय जायो नालाय औ बे अन्थाइ एसे गेलेयोना नङा बे अन्थाइनि सोलाय बेखौ माबा दंफांनि बुस्थुजोंबो गेलेयो माने मा गोबाबाथ' ओरै बिरगोनसो माने एसे गथा रोखोमनि खालामो गथा रोखोमबाथ' ओरै गाहरनायाव गलायगोन बियो बेयावथ' मेरला दंना ओरै उल्था गहरनाय दं ओरैबो गाहरनाय दं माने बेखौ आरो अन्थाइयाथ' एभेलेबेलखाना दंफां नांलायलाय माने गामिनि मानसिफ्रा गेलेनाय गामियाव गेलेनायखौहाय दंफांनिफ्रा बे नय सारनि आमाय बेबायना आमाय
लांदां जाजोब्बाय स्कुला थिनथा बारबावबायसो दाबोनो जोबाखै आरोना थेवबो होमबाबो थांग्रोनोसै हास्लाबला माने दा जा लेट जासिगोन आङो जा लेट जाबाय दाबो दहाय फुङावनो ओंखारबोनाय ओमफ्राय दा नै दा थिनथा जाबाय आङो 1.5 घन्टा 2 घन्टानि उनाव सहैगोन आरोना ओमफ्राय ओंखायनो ओंखारबोग्रोबाय आङो दाबोनो जोबथ'वाखैमोन जोबनाया थांनोसै दा खयथायाव खारो गारियाबो गारि गाखोबाय आङो दा ओमफ्रायहाय दा आंथ' जा लेट जाबाय 3टा बारखाबाय आरोना दा लेट जाखासिगोन आङो ओमफ्राय जों फिसालायाबो न'आव गाबगासिनो जि रागा जोंगासिनो माने खबर हरबाय आरोना जि हब्रा रागा जोंगासिनो माने 3टासिमल' नेयो आरोना बियो आंखौ 3टानि बारबाथाय रागा जोङो लामा ससेयाव अखा लोगो मोनबाय आङो ओमफ्राय नै होमबा थांनोसै होमबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै रायजोफोर Thank you for watching. Bye bye.